खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नंगौ हादरनि लाख लाख आबादारिफोरा जुन दाननि गेजेरावनो पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हागोन माखासे साननि गेजेरावनो पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोनगोन नोंथाङाबो गाहाय मन्त्रि किसान सम्मान निधि बिथांखिनि मुलाम्फागिरि नामा जुदि नोंथाङाबो गाहाय मन्त्रि किसान सम्मान निधि बिथांखिनि मुलाम्फागिरि अब्ला नोंथांनि एकाउन्टआव माखासे साननि उनावनो सरकारि रां हाबगोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गाहाय मन्त्रि किसान सम्मान निधि बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव रां सोगोन नाथाय नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय माखासे खामानि मावथारनांगोन मोदी सरकारा 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ जुन दानाव सोनो थाखाय थांखि लादों नाथाय EKYC आपडेट खालामाब्ला नोंथाङा गाहाय मन्त्रि किसान सम्मान निधिनि बिथांखिनि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननाय नङा बेनिखायनो नोंथाङा थाबैनो EKYC आपडेटखौ न'आव जिरायनानै खालामना लानो हागोन गिबियावनो नोंथाङा pmkisan.gov.in वेबसाइटआव थांनानै लग इन खालामनांगोन बेनि उनाव नोंथाङा EKYC नि अपसनाव क्लिक खालामनांगोन बे अपसनाव नोंथाङा आधार नम्बर आरो कैप्चा कोडखौ सोफानांगोन आरो आधारजों लिंक थानाय मबाइल नम्बरखौ सोफानांगोन बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव OTP फैगोन बे OTP खौ सोब्लासो नोंथांनि EKYC आपडेट खालामनाया जाफुंगोन EKYC आपडेटखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हागोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन